5 लाख थाखाखौ जों मोनफुंजोबनो हायाखै। आरो बेजों लोगोसे जोंहा थांनानै थानाय माखासे रिहेबिलिटेसननि बाथ्रा दिनै बेफोरखौबो जों मोनफुंजोबनो हायाखै। हेल' लोगोफोर, आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। आरो आं मोनसे गोनां बाथ्रा रायज्लायनो सानदों। नैबे जेनेबा आंनि गय बागानखौ आं ओरैनो बेरायथावथाव जेबो मा गैयैलाय एसे खामानि मावनो सानदों आरो नायफैनो फैदों आरोखि। बेयाव नोंथांमोनहा भिडिअ'आव सोरबाफोर गोदान चेनेलाव गोदानबा नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय। आङो मोनसे गोनां बाथ्रा सावरायनो सानदों, नोंथांमोनहा भिडिअ'खौ फुरा नायलांजोबबानो जाबाय। मोनसे एंगेज खालामनानै मावनानै लायाबाबो उफाय गैया। बेखायनो जाहाथे फंबाय मोनहा देरबोनाय उन्दै उन्दै गथ'फ्रा जाहाथे माबा मोनसे गाव जाहाथे जिबनाव इयुनाव हाबाफोर जायोबा जेन जाहाथे बारा खस्थ' मोना, बेफोरखौ माखासे जायफोरना गोनां एसे फिसाफ्रा न'खराव बिमा बिफा एसे गोनां बिसोरो खस्थ' खालामनानै मावनानै लाखा, जाहाथे इयुनाव संसार जानायाव बांद्राय खस्थ' मोनै बायदि। आङो बेखौनो दानि देरबोनाय गथ' उन्दैफोरनिसिम आं खावलायनाय थाबाय आरोखि। मेन खोथाया आं सावरायनो साननाया बेनोदि जोंना फैगौ BTC इलेक्सन 2025आव जे जानो गोनां, बे जानो गोनां इलेक्सनाव जोंना बिदा गिदिरमोन XNDF निफ्राय जे फैगौ 2025आव दे जेन'बा बिसोरनि माखासे डिक्लेयार होनाय गासिबो समस्थियावनो बिसोरो माबाखौ केन्डिडेटखौ दारायनायनि सोमोन्दैखौ बयबो नोंथांमोनहा बुजिखाबाय जानांगौ। बिसोरनि मेन उद्देस्यआनो जाहैबाय डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारखौ जेन बख'नाय। बे रन्जन दैमारि सारखौ बख'नायाव जेनेबा दानि सरकाराबो जेनेबा एक्सन लादों लायाखै नोंथांमोनहा गासिबो बुजिजोब्बाय। बिसोरनि सायाव मावदों मावाखै, बिसोरनि अभाब अभिज बिसोरखौ गासिबो मिथिजोब्बाय आरो। बेनिखायनो आं नोंथांमोननो मोनसे खोथाखौ डिक्लेयार खालामनो नागिरदों दि नोंथांमोनहा नैबे बिदा गिदिर XNDB फोरनि बिदाया मोनसे गोनां खोथाखौनो बुंदों। बे गोनां खोथानि सायाव नोंथांमोनहा नायलांनो हागोन। आं भिडिअ'खौ होग्रोनो सानबाय, अब्ला भिडिअ'खौ नायलांदो नोंथांमोना। बेनि गेजेरजोंनो आङो फंनैसो आरो बाथ्राखौ आं फोरमायनो लादों XNDP निथि फरान आफादनिफ्राय। आंनि बुंनो नागिरनाय खारना बेनो, सिबिजाथाव जोंनि बारग' NDP फोरनि सायाव आङो गुरैयै आपिल खालामनो नागिरदों। मानगोनां जोंनि बारग' XNDP नोंथांमोनखौहाय अराय समनि थाखाय जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। थांनाय 2020 27 जानुवारियाव जिहेतु 2020आव 27 जानुवारियाव जिहेतु बिटारिखौ जालांनाय, बे बिटारिखौ जालांनायनि माखासे एमअसफोरनि माखासे पस्टफोरखौ मावफुंनांगौ जायोब्ला जों माखासे निथि फरान XNDP हिसाबै बा बारग' XNDP हिसाबै जोङो मोनसे सरकारनि सायावहाय जोङो एसे एनैबाबो बुंलांबायनो थाखाय, एसे प्रेसार होलांनांगौनि थाखाय, बे पस्टआव लिरनाय खामानिखौ मोजां मोनफुंजोबनांगौनि थाखाय जों XNDP-फोरा जों खौसे जायोब्ला इयुनावहाय जोङो साक्सेस जागोन, जों बेखौ मिजिंथिदों। खिन्थु बारग' XNDP हिसाबै जुदि जों बिदि लेथेर फेथेर थाबाय थायोब्ला जों जोंनि खामानिखौ दिनैहाय जों मालाबाबो साक्सेस जागोन जों बेखौ नुहुराखै। मानो होनोबा दिनै जोंहा गां बिराद गिदिर समस्या, बे समस्यानो जाहैबाय जोंनि मानगोनां फाउन्डार रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो सेन्ट्रेल जेलावहाय दिनै भुगिनांदों, दुखु खस्थ' लानांबाय थादों। बियो लासिं सिं बाथ्राया जोंनिल' नङा, बियो सारा बुहुमाव सारा जाथियानो दिनैहाय सिगनेटरि हिसाबै गोमानो गवाखै। बे कुइसना दिनै मोनफ्रोमबो जाथि जन'गोष्ठीनि इन्टेलिजेन्सफोरनि रावाव दिनै ओंखारदों। आरो बेजों लोगोसे सेन्ट्रेल जेलाव जोंहा दिनै 54 लिडार केडार्सफ्रा दिनै आरो दंबावो। आरो बेजों लोगोसे जोंहा हारिनि थाखाय गोबाव आखाइ हाथियार लानानै नांलांनाय दिनै मा होनो बिर जोहोलाव बिथांमोननोबो जोङो दिनै XCGI हिसाबै 5 लाख थाखाखौ जों मोनफुंजोबनो हायाखै। आरो बेजों लोगोसे जोंहा थांनानै थानाय माखासे रिहेबिलिटेसननि बाथ्रा दिनै बेफोरखौबो जों मोनफुंजोबनो हायाखै। साख्रि बाख्रिनि खोथा जों बेखौ दिनै मावफुंना लानो हायाखै। केसफ्राबो दिनै उदां जानो हायाखै। आउट अफ स्टेट दिनै नेपाल आरो भुटान आरो गुबुन गुबुन स्टेटफ्राव दिनै आरोबाव दिनै XNDP-फ्रा दिनै जेलाव दङ। दा बैसोर बायदि मानसिखौ जुदि जोङो गासैबो उदां अख्रां लाबोनांगौ जायोब्ला फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारिनिफ्राय आरम्भ खालामनानै जोङो बिथांमोनखौ जुदि लाबोनांगौ जायोबा जों बयबो XNDP-फ्रा जों खौसे जानांगोन। दा जों खौसे आरो इउनिटि थायोब्लासो
जों गासैबो खामानिखौ जों मावनो हागोन आरो जों आसा दङ जों खौसे जाथारनांगोन आरो खौसे जायोब्ला जों इयुनाव जों मा मावनो लादों हयथ' बे खामानियाबो जाफुंगोन जोंनि गासैबो आद्रा खामानि बेफोरखौबो जोङो फुलफिल खालामना होनो हागोन बेखिनिखौ मिजिंथिदों बेनिखायनो जोंनि दानि मा होनो सरकाराव थानाय निफ्राय लानानै एमएलए निफ्राय लानानै आरो एमसि निफ्राय लानानै आरो जेसेबां सिनियर बारग' दैदेनगिरिफोर दोङो बारग' कंग्रेसफोर दोङो दिनै बिथांमोनखौ आं दिनै नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायदों अननानै बयबो गावनि लोगो कंग्रेसफोरखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय आरो सेन्ट्रेल जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय जेलफोरनिफ्राय बारग'नांगौनि थाखाय जों खौसे जानांगोन जों खौसे जायाब्ला जों आरो इयुनाव खस्थ' जालांबाय थागोन बेखौ जों नोजोर बोनानै इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिफ्राय जों दिनै बार बार जोङो माथो होबाय थादों दिनै जों खोथा बुंबाय थादों जोंनि सार्थ'आ दिनै एक्स एनडिपि हिसाबै बा इउनाइटेड फराम हिसाबै गाव गावखौ फोथांनायनि थाखाय जों दिनै इउनाइटेड फरामखौ जों दायाखै इउनाइटेड फराम हिसाबै जों बेखौनो दादों जों नोजोर बोदों जे इयुनाव जोंनि बिटिआर एकर्डनि इमोसफोरखौ मावफुंनो थाखाय मोनफुंनो थाखाय जों मोनसे प्रेसार ग्रुप हिसाबैसो जों दिनै बेखौ दाना लादों प्रेसार ग्रुप हिसाबैबो जों सोरबा सरकारनि एगेन्स्टआव थांनानै बाथ्राखौ जों बुंनो नागिराखै जिखुनु समाव सुबिदा उसुबिदा मोनसे टिमखौ लानानै जों हाबनानै शेयार खालामनो थाखायसो जों बेखौ दादों बेवहाय सोरबा सरकारफ्राबो जोंखौ उल्था जाहाथे नेगेटिभ साननानै जोंखौ भुल लाया बेखिनिखौ दिनै जोङो बे ससियेल मिडियानि नोंथांमोनहा भिडिअखौ नुजोब्बाय जानांगौ भिडिअखौ नुनानै माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हासिगोन एसेनोसै।